हे लोगोफोर बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय। दिनै नोंथांमोनजों मोनसे गोनांथि खोथाफोरखौ सावरायनायनि थाखायनो दिनैनि बे भिडिअखौ बानायदों। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दिनै फुंनि समाव हादरनि गाहाय मन्त्रि अर्थात प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया जोंनि भारत हादरनि गासै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खोथाखौ फोसावदों। जानांगौ नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय, जाय बिथांमोना ससियेल मिडियाखौ इउज खालामो हयथ' गोबाङानो बेनि सोमोन्दै मिथिखाबाय। थेवब्लाबो आं नोंथांमोननो बेनि सोमोन्दै सुंद'यै सावरायनो थाखायनो दिनै बे भिडिअखौ बानायदों। दानिया खोथाया जाहैबाय 5 एप्रिल 2020 मायथाइ थामहिनबा फैगौ रबिबारनि मोनानि 9 बाजिनिफ्राय 9:09 नोंथांनि न'खरनि गासै लाइटफोरखौ खोमोरनानै बा नोंथांनि न'खराव जिखिनि लाइटफोर दङ बे लाइटफोरखौ गासैखौबो खोमोरनानै नोंथांनि न'खरनि दरखङाव बा न'नि बारान्दायाव बा नोंथांनि न'खरनि बाउन्डारियाव थानानै नोंथांमोना आलारि बाथि बा मम बाथि बा मबाइलनि फ्लाश लाइट नङाब्ला टर्च लाइटफोरखौ फोजोंनो थाखाय जोंनि हादरनि गाहाय मन्त्रि थामहिनबा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गासै भारत हादरनि 130 कोटि सुबुंफोरखौ खावलायदों। दानिया गोबाङानो गोनो गोथो जानो हागौ दे बे थांखिखौ मानो लादों होननानै। दाखालि बावैसो जेरैबायदि जोङो नुनो मोन्दों थोरसि लथा दामनाय आखाइ खबनाय, दा बेखौ गोबाङानो गोनो गोथो जादोंमोन फार्स्टआव। बिनि उनावसो गोबाङानो उनाव हयथ' मिथि मोन्दों मानि थाखाय बेबादि दामदों। थिग बेबादिनो दिनैनि बे समावबो मोनसे गोनां थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे हाबाफारियाव मा थांखि हाबनानै दङ आं नोंथांमोनजों बे थांखिनि सोमोन्दै सुंद'यै सावरायनो सानदों। दा बेनि गुबै थांखियानो जाहैबाय बे लकडाउननि समाव जों बयबो बाहेरायाव ओंखारालासिनो गावबा गावनि न' सिङाव थानानैनो मोनसे खौसेथिनि बोलो एबा हादर नाङैनो मोनसे गोहोखौ दिन्थिनो थाखाय जोंनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना जों बयबो मिथिगौ इउनिटि इज द स्ट्रेंथ अर्थात खौसेयानो बोलो होननानै जों बयबो मिथिगौ। आरो लोगोसे खौसेथियानो सुबुंनि हाथियार, जेराव जों मोनसे थि थांखि लानानै हादर नाङैनो जुजिलाङोब्ला जेसेबांखि खैफोद आफोद बेराम आजार फैयाथों मानो जों बेखौ गोरलैयैनो सौसिलांनो हायो। थिग बेबादिनो जोंनि दायो हादराव सोलिबाय थानाय जि भाइरास, बे भाइरासनि हेंथायै जों जुदि हादरनि गासै सुबुंफोरानो खौसे जानानै बेनि हेंथायै जुदि गसंथेयोब्ला बे बेरामनिफ्राय जों सानसे नङा सानसे देरहानो हागोन बा जों बे बेरामखौ सानसे नङा सानसे फेजेननो हागोन। बेनि थाखायनो जोंनि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बे हाबाफारिखौ लानाय जादों। थिग बेबादिनो जोंनि न'खरफ्रावबो जुदि माबा मोनसे खैफोद आफोद फैयोब्ला बे खैफोदनि हेंथायै जों न'खरनि बयबो सुबुंफ्रानो खौसे जानानै जुदि जुजियोब्ला जों बेनिफ्राय जों गोरलैनो बारग'नो हायो। बेबादिनो जों आलारि बाथिनि बेलायाव नायोब्ला जों आलारि बाथि सावनाय लोगो लोगोनो जोंनि गोसोआव एसेब्लाबो गोजोननाय फैयो आरो आलारि बाथि सावनाय लोगो लोगोनो जोंनाव मोनसे पजिटिभ गोहोआ जोंनि गोसोआव बेरखांफैयो। थिग बे बाथ्राखौनो फोसावनो थाखाय बा बे बाथ्राखौनो दिन्थिनो थाखायनो जोंनि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बे बाथ्राखौ खावलायदों। बेनिखायनो जोबथियाव आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानो नोंथांमोनाबो जाहाथे फैगौ 5 एप्रिल बा 5 एप्रिल रबिबारै मोनानि 9 बाजिनिफ्राय 9:09 नोंथांमोना जाहाथे टर्च लाइट बा मम बाथि बा आलारि बाथि फोजोंनो थाखाय नोंथांमोनखौ आं बयखौबो खावलायो। जिहेतु नोंथांमोनाबो जोंनि हादरनि सासे नोगोरारि, बेनिखायनो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ।